Hello friends, pin konsepआव नोंथांमोनजों चेनेलाव फैबावबाय दा आसा खालामो गासैबो मोजां दङ DHS एबा हेल्थ डिपार्टमेन्टनि एग्जाम बा DME बा आयुषनि बिग आपडेट लाबोदों एडमिट डाउनलोड खालामनाय प्रसेस आरो लोगोसे बेसेबां कुइसन थागोन आरो नोंथांमोननि काट अफआ 100आव बेसेबां थांदों एबा थांगोन स' बेनि सायाव गासैबो डिटेल्सखौ लाना फैदों स' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायजोब जायफ्रानोखि हेल्थ डिपार्टमेन्टआव साख्रि मावनो थांदों एबा लागासिनो दङ एबा थांखि दङ स' ग्रेड 3 ग्रेड 4 सायाव डिसकास खालामगोन आरो दा जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन बेनो जाबाय बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव दा गोबाव खालामा जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव आरो जों अफिसियेल वेबसाइटआव थांनाय लोगो लोगो बेबादि पेज मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव चेक खालामनो दाबाव दा टेक्निकेल एग्जामा दाखालि जोब्बाय जानुवारियाव फार्स्ट सप्तायाव जालांबाय दा बिनि रिजाल्टआ फैथारसिगोन ग्रेड 3 टेक्निकेला देन बेनिफ्राय नन टेक्निकेलनि एडमिट लिंकआ बेयावनो थाबैनो एक्टिभ जाथारसिगोन आरो एक्टिभ जानाय लोगो लोगो बे पेजआवनो लिंकआ दंखायो स' नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन थ' ओरैनोथ' 10 डेज सिगांनिमोन नालाय अब्ला 20 मार्चनि गेजेराव नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनानै लानो हागोन स' दा बावै फैनो हागौ नाथाय 20 मार्चखौ आसा खालामदों दा लगइन खालामनांगोन नोंथांमोना बेयाव स' लगइन खालामनानै जुदि आइडि गोमादोंबा मोनसे अपसन दङ बेनो जाबाय फरग'दा बेयाव क्लिक खालामनांगौ देन बेनिफ्राय नोंनि रेजिस्टार फन नाम्बारा बेखौ होदो बार्थडेखौ होनानै रिट्राइभ खालामबानो नोंनाव मेसेज फैनानै नोङो आइडि मोनफिनगोन आरो नोंथाङा एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन दा बे जाबाय एडमिट डाउनलड प्रसेस थ' बेनिफ्राय दायो एडमिटआ नोंथांमोननिया लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो मोनसिगोन मानोना 30 मार्चआव आनजाद दङ 30 मार्चआव नन टेक्निकेल ग्रेड 3आ एग्जाम जागोन जेराव नेगेटिभ गैया जन वाइज नोंथांमोना एग्जाम होनांगोन माने गासैबो जिल्लायाव एग्जाम जाया जन वाइजआवसो नोंथांमोननि आनजादा कन्डाक्ट जागोन थ' बेखौ जों मोनथिबाय स' दायो फैबाय एग्जामनि सिलेबास इंलिश दङ मेथ्स दङ साइन्स दङ जिके दङ दा गासै नोंथांमोना बेनिफ्राय जिकेनिफ्राय 20 कुइसन मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे हाबानो 2 नाम्बार मोनो डेट मिन्स नोंथांमोननिया 50 कुइसनल' फैगोन एबा 100 मार्क्सनि आनजाद जागोन स' बेखायनो साइन्सनिफ्राय नोंथांमोना 10 कुइसन मोनगोन देन बेनिफ्राय मेथ्सनिफ्राय 10 इंलिशनिफ्राय 10 माने बिथिंहाय ओरै 10 कुइसन दङ आरो माने मोनसे हाबानो 2 मोनगोन अब्ला गासै 100 मार्क्सनि आनजादाव नोंथांमोननि काट अफआ बेसेबां थांनाय बाराव थांदों बेखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो दा 100नि जागोन बेनिफ्राय मोनसे हाबानो 2 मोनगोन नालाय स' बे एग्जामाव अनलि इंलिशजों जागोन एसामिस गैया बर' गैया आरो लोगोसे मोजां बाथ्रा नेगेटिभ मार्किंबो बेयाव गैया जायनि जाउनाव काट अफआ गासैबो थांनाय बाराव 90 प्लास थांदों स' नोंथांमोननिया 100नि गेजेराव खुनु कासजों खोथा गैया जोबोर इजि एग्जाम जायो 90 प्लास खालामबासो सेफ जन थायो स' नोंथांमोना 90 प्लास खालामथारनांगोन नन टेक्निकेलाव मानोना गोबां पस्टआ खम नालाय बिनि थाखायनो नोंथांमोना मोजां खालामनांगोन स्किल टेस्टआव थांनोबा दा बेनिफ्राय बे जाबाय नोंथांमोननि ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 दा ग्रेड 4नि एग्जामा केन्सेल जादोंमोन ग्रेड 4आ आरो जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैयो नोंथांमोना चेनेलाव मोनगोन अके स' बे ग्रेड 4आ नन टेक्निकेलनिया माने बिदि केन्सेल जाथ'दोंमोन DHS-DME खौ लानानै नेक्स्टआव गोदान नटिस फैयोबा नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन